जोंना ट्रेन टिकेटआ रेडि जाबाय नैबेनो आरो टिकेटआ बे डेट 27 ओमफ्राय मोनहैगोना 29 आरो बेंगालरफोरनि मोजां जायगाखौ नोंथांमोन दिन्थिनो नाजागोन आरो बर'नि दख'ना गाननानै ओमफ्राय गामसाफोर गाननानै पाब्लिक रिएक्शन भिडिअफोर जोङो लाबोनो नाजागोन आरो बिलाइ जागासिनो नै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बराय हरबावनाय जाबाय जोंना ट्रेन टिकेटआ रेडि जाबाय लोगोफोर जोङो थांसिगोन फैगौ मासनि सेप्तेम्बरनि 27 आव मोनबाय जों टिकेटखौ नायनो हागोन नै सेप्तेम्बरनि 27 आवसो मोनदों आरो जों एसे थाबसिननिखौ नागिरदोंमोन मोनाखै बानायनो हायाखै आरो माने ट्रेनानो गैया आरो बुकिं जाखाजोबनायसो दा एसिआव मोनबाय आरो जों कामाख्या एक्सप्रेसआव मोनबाय दानि गोदान बेंगालरनि गोदान माबायाव स्टेशनाव थाहैगोन आरो बे ट्रेना सिगाङावथ' बेंगालर केन होननायाव लास्टआव थाङोमोन दा गोदान स्टेशन होनदों बे गोदान स्टेशनसिम आंबो बेयाव ओंखारफेरनो मोनाखै बेयो बोसोरसेल' जादोंनो मिथिनाय बायदिब्ला बेसिम थांगोन आरो बे बेंगालर केननि एसे थाबसिन मोनगोन आरो जोङो 27 आव गाखोबा जोङो 29 आवनो मोनहैगोन आरो सेप्तेम्बरनि 29 आवनो जोङो मोनहैगोन अब्ला साननै लागोन आरो नैबेनो आरो टिकेटआ बे डेट 27 ओमफ्राय मोनहैगोना 29 आरो स' लोगोफोर जोङो बेंगालराव थांसिगोन आरो 27 आवसो मोनखाबाय नालाय टिकेटखौ 27 आव थांसिगोन आरो नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफालांबाय थादो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिनो जोङो बै गोजान जायगायाव थाहैयोब्ला बेंगालराव थाहैयोबा जोङो बेंगालरफोरनि मोजां जायगाखौ नोंथांमोन दिन्थिनो नाजागोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बर'नि दख'ना गाननानै ओमफ्राय गामसाफोर गाननानै रिएक्शनफोर पाब्लिक रिएक्शन भिडिअफोर जोङो लाबोनो नाजागोन आरो नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबाय थालांबानो जाबाय बेफोरबायदि जों नाजाहैगोन आरो बैयाव रिएक्शन भिडिअ पाब्लिक रिएक्शन दख'नाजों आरो दख'नाखौ मा रिएक्ट होयो बिसोरो बेखौ जोङो देखायहैगोन आरो नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबानो जाबाय जोंनि चेनेलाव लोगोसे थाफानानै जोंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बिदि सापर्ट मोनोब्लानो जों मोजां भिडिअखौ थाब लाबोनो नाजागोन आरो गोबाव खालामा थाब लाबोबाय थानो नाजागोन जोङो रिएक्टफोरखौ मा रिएक्ट खालामो बिदि गोजान जायगाफ्राव बांसिनथ' दख'ना गानहैया नालाय थांबाबो बिदिनो लंपेन्ट गानो सुरिदार गानो नङा होमबा जोङो जा थांनानै जोङो एकदम गामसा गाननानै आर'नाइ लानानै बर'नि दख'ना गानहोनानै बेरायगोन आरो थांनानै नाजागोन बिदि लोगोफोर दहाय आं हारसिं थांनाय समाव एकदम लामायाव जा मोख्राफोर नुदों बेखौ हादाननि मोख्राफोरखौ एसे नायलांदो नोंथांमोना बेफोरबायदि जेनेबा लामायाव हारसिं थाबायफुनो बिदि मोख्राफोर बुरजा जेव नुयोबा नोंथांमोना गिगोना गिया बेखौ नायलांदो एसे जोंना खाजु बादाम बिफाङा देरबायलै नै गोजौ जाबाय नैबे खाजु बादाम बिफां बे गायस्लायनांगौ बेखौ गायस्लायहैनो नागिरदों फुगासिनो सासे खाजु बादाम बिफां आंनि फंबाय बियो गायस्लायहैनोसै बेखौ नै लोगोफोर जोंनिथिं बिदि नुनो मोनो नै बागथाबलायना दं नै सालाफोरा मांकि फिसा नै सालाफ्रा आं हारसिं फैदोंमोन नै मा जागासिनोथाय हनै माबा बिलाइखौनो जागासिनो बेयो बिलाइ जादों बिलाइ जागासिनो नै
डेन्जारलै मानसि बायदिखाने बिसोरबो नैबे दालांजों मानबायगासिनोमोन बिसोरो बे दालांजों आं जेब्ला फैबाय थायो अब्ला मानबायगासिनोमोन नाहरलाय हनै आंखौ माबायदि नाहरदों नैबे साइजखौ नाय खनानायाव माबायदि नायो हनै हनै मासेया ओरै दङ आरो गोजौआव बे बिलाइखौ जाजोब्बाय हनै मा बिलाइखौ बोखानानै जायोथाय मा जायो अयथासारलै गोजौ गाखोलांबा हनै माखासे हनै सोरबाथ' नुफेरिया गिगोनसो ना हारसिं थानाय समाव आंथ' हारसिं नै दा रावबो गैया आं हारसिंसो लोगोफोर नोंथांमोना नुबायना हनै मोख्राया अयथासार मोख्रा दं आरो मांकि जेरैथिंबो दं आरो हौरैबो दंबावोसो नै नाहरगासिनो आंखौ बेहा मा बिलाइ जाबाय थादोंथाय बेयो माबा बिलाइ जागासिनो दङ बैबो जाहैबाय हनै बिलाइ बैयो मासेया हनै दंफां थिखिनियाव गाखोना नायखोलायबावबायसोलै दा नै बिदि लामा थाबायनायफ्राव बिदि हारसिं नुसनबा सोरबा नुफेरैया गिगोन आरो ना हले गिला नुबाय थानायखाय गाखोनानै थाबाय नै दंफां गोजौआव बैयाव मासे दङ नै बैलाव हनै मासेबावबो बेहाथ' मा जाबाय थाखो आन्दायबाय थोस है नै मा जागासिनो खोलालो होस नाहरलायो नै गंदबना नाहरलायो मानसिं एखेलै आं दिनैसो खाथियाव नायदों एकदम एखेथार नै मानसिं एखेथार थोद बारा गोबाव थाजालालै थांनांसिगोन दै गेजेरावसो दंफैयो आं बारैबा हारसिं हनै बारला बुरलाथार साला फिसाया हनै बाव हाबलांबाय हनै होलांबायलै अबाव थाङो फिसौ फिसौल' बारलांखायो